खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा जिल्लानि कुमारिकाटायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय नभेम्बर दानाव बोसोरसालिया जथुमा खुंनो थाखाय थागथियारि जादों। बेनि थाखाय दिनै बानजाय आफाद दाना होबाय। कुमारिकाटायाव जानो गोनां बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमायावनो गोदानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाना होनाय जागोन। मख'नो गोनांदि सोरखारा बाक्सा जिल्लानिफ्राय दानख'नानै तामुलपुर जिल्लाखौ गोदानै दाफुंना होनायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो तामुलपुर जिल्लाखौ गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादनि तामुलपुर जिल्लाखौ दाफुंनो थाखाय थागथियारि जादों। फैगौ कुमारिकाटानि जथुमायावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाफुंनाय जागोन। कुमारिकाटायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बैथि बोसोरनि नभेम्बर दानाव बोसोरसेलिया जथुमा खुंनो थाखाय थागथियारि जादों। बेनि थाखाय बानजाय आफाद दाफुंनानै होबाय। जलेन दैमारिखौ बानजाय आफादनि मासिगिरि, बलाराम बर'खौ मावफुं मासिगिरि आरो एल.पि. सिं नार्जारिखौ लिंथुमगिरि महरै बानजाय आफाद दाफुंनानै लानाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।